Hello, hello, hello. Sanji, Shukuna bhai, thank you. Like done. Um, no, jungle. Need a hello. 5 minutes. Okay, okay. There.
Thank you so much, madam. Harut, ओंखाम जाग्रोनि ओंखाम जाना लाग्रोनि आं
Good morning, good morning. Harjibai Sharma. MMB like don't thank you. Na thank you, thank you. Rồi đây MMB xem lòng gì mà đã. Ankit Thakur. Hello, hello. थैंक यू सो मच मेरा लाइव स्क्रीन में आने के लिए. सब कर दीजिए मेरा चैनल को. बाय. माथे रावबो फैया. माथो दा उनावनो गैयालै फैया. मा जाजोबखोथाय. रावबो फैला. दासो सिरि
आलुवासोलै नेटआबो नेटानो ओरैबायदि आयदै दायमाव आं आयदै हेलौ हेलौ मा खबर जाखो आरोना बिदिनोसै गेजेरावनो मार्टिन थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव सौफैनायनि थाखाय खोनायाखै नामा गोजोननाय थाबाय
हेलौ हेलौ मा होनदों जोंना थोद साला जाखां जायाखै आरोना जाखांबाय जायाखैसो दोङो आलु जहलसोमोन नेटआ खिन्थु जायो MMB ब्लक मा होनदों अनाव दोननानै दुगैनां अके दे नेट मोजां नङा हैलै नोंना नाङालै बारा नाङा मोदैहाय माथो होनब्र नेटानो नोगोर स्ल' जायो आरोना औ
स्ल' मसन जाबाय थायोलै आंना थेंक इउ जारलाथारलै नेटानो अन दोननायानो मा जाखो गोमोनासो थादों आं ओंखाम जादोंमोन जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा अन थेंक इउ थुलुंनि सफैनो हाबाय हेलौ लेट जाबाय आं जेबो नङा दे लाइक डाउन थेंक इउ स' माच गलसो जाबाय नोंनिया बिदिनो जायोलै खामानि गैया माला कमप्लिट खालामनो हागोन बेखौसो सिन्था खालामबाय आं मा होनदों जोंना लिबियाना दा एमाव गंनैखौबो अन दोनना आं अके दे थेंक इउसै होनबालाय गंनै हाबा खालामनानै दोनदोंबा गोजोननाय थाबाय आरोना मा होनदों बाजाराव ना फाननोसो थांफिनसै आं बा ना लायदों नामा होमबा दिनैना मा बार बाजार अन गंसे अके थेंक इउ बेखौल' होनानै दोननि दे खौबो अन दोनबाय थेंक इउ लेभेन फंबाय गोजोननाय थाबाय आरोना सानदे सफैफिननो हादों आरोना थेंक इउ स' माच सानदे बसु जोंना मा होनदों ओमफ्राय दाबो दं माथो नों 1 आवार्सआनो जायाखै दं थेंक इउ दे
ओमफ्राय जोंना सानडेया मा होनदों लेबियन मैयानि थाखाय सरि दे मा जालायखोब्रा बे सानजि गोसो गाज्रिखौ मा होनदों बे सानजि गोसो गाज्रिखौ होसोहर लागावबाय मिनिबायसो आरोना नोंग'नो सानसेया जोंना लागावहरबायलै मा जालायब्रबना थायोब्रा नोंसोरलाय नेटानो गैखालाय नै औ आयदै आयदै बे सानजेया मा होनदों जोंना बे एम बि खौ एदावनायनि थाखायनो गाज्रि नुजाबाय आं मानसिफोरजों ओमफ्राय मैदेर फालोनिफ्राय बिसोरनो जारलासोलै लागावबाय
मा होनहरखोलै जावसि हरबायसो खोमा बे नोंनि खनसे आब' थुलुनि लाइभआव शायरी लिरनायखौ लानानै गोरिबआ जा रागा जोंसै आंखौ आरो नोंनि लाइभआव नों आंखौ ओखि होननायखाय रागा जोंसै एत्त हरम जारला मानो बेबायदि जालायनांगौ जाखोब्ला ओरैनो इन्टारेस्ट माबा खालामनायखौलाय हामालै बिदि बिदिसो जाखोमाना दं आरो होनबा ओंखायनो एम थांला आरो ना मारै जाखो जारला बिदिजों बोरैहाय आवगायनो हागोन आवगायनो हानाय नङाना बिदिबा मा बुंनो आंलायनो बिदिजों आवगायाना नोङो बिदि सानलायोबालाय बोरै आवगायगोन दे जे लामायाव आगान सुरदों बे लामाखौ नोङो माबा खालामाबा बिदि माबानानैलाय बोरैहाय आवगायगोन साक्सेसफुल खस्थ' खालामनायनि माबाल' जागोन बेयो मालाबा खिन्थाहरगोन आंनाव फन आदसा हैद हामालै बिदि बिदिबालाय बोरै दावगानांगौ जाखो बिदि सानलायनानैलाय बोरै जानांगौ जाखो दाबो जि हाबा थालायोबालाय बोरैहाय जौगागोनलाय जोंलाय आरो जोंनि भिडिअ'फोरखौथ' रावबो माबा इउस खालामग्रा गैखाया गुबुननिखौ नायनो सम मोनबासो गुबुन आरो नायना होयो जोंथ' लाइभजोंनो थांगासिनो एल बि होयै होयैनो सानदि बसुआ एम बि नि शायरिखौ लानानै मालाय बयनोबो प्रुफ देखायनो नागिरदों मालाय थोदस बेखौ टेनसन लाबाय थायो नामा गोदाव सोराव बिदि खालामनो हायो नामा बे
फाग्ला फाग्ला सानग्रा दंथारोलै मानसिफ्राबो। गावबोथ' एखमबा माबा खेलायोना बेफोरलाय आरो सोर क्राजि नार्जारि सोरलै बेलाय लागावबाय क्राजि नार्जारि थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव सौफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। ओमफ्राय मा होनदों जुमाय संनो नोंखौ नांगौमोनलै लांफै क्रेजि लांफै मा होनदों क्रेजिया जोंना क्रेजि नार्जारिया आदैया भिडिअ'खौ नायथारला ओरैनो मा नाम लाना फैयोब्रा आं सिनायबावाखै मानसिखौनो आइदिसो नामा बेलाय आदसा नामखौनो आलदा सोलायनांलायबाय दा नायगोन आं दे फार्स्टआवनो थाथोंसै बियो आरो दाखालि आं मा होनदों लाइभ होनाय समाव लिभिजोमाव नोंसोर थाफाना होनायखौबो हौवाफोरजोंनो थाफाखायो मेरला हिनजावफोर दंखायो थोद साला बेबायदि सापर्ट होनायालाय हौवा हिनजावनि मा फाराग दङ भिउसल'सो मोननांगौ जोंनो सापर्टल'सो मोननांगौ बांद्राय गोसो गाज्रि लानानै थानो नाङालै मानसिया नायनो मा जाखो नायनो नांगौ ब्रानो नायगोन र' मा होनदों क्रान्जि लोगो जादो दे आदसा लोगो गैया होमबा क्रान्जिया होना होनै लोगो जानोनो नै जाम्बा बखानि साननायसो जायो बे बिदि सानना लानाया फाग्ला ओमफ्राय माबाया मा होनदों आं
दुगैनिनो आदसा दे ब्र गैया सानजि होनो ब्र होखायमोन से क्रान्जि बेबारासो अके होनो औ हामथारदों साला सानजि फाग्लि यानो बे थुलुवा मा होनलायखोरा आंना फानहैनोसै आदसा दे न'नि ना माबानिब्रा फुख्रिनि ना अबावबा सारलाहैनाय जाखो बे सानजोआ मा होनदों बेनिखायनो आं लाइभफोराव बारा ओंखारला दिनैनिफ्रायबो मा होनदों दिनैनिफ्रायबो थांला आं रावनिबो थोदस बेलाय बे नोंसिनिसो थाबाय नोंसिनिसो माबा जाबाय आरोना ओंखारबा ओंखारा आरो इसिबां सिरियास खालामनानै नोंबो बिदि टाइम माबाखौ खालामनानै नोंहा जेन लस जागोन आरो माथो आं टाइमखौ नायनानैल' माबार हाखु दाखु लाइभ नायना अन खालामदों एमाव आदसा बिदिसो होमबा ओमफ्राय फख्रिनि हमदोंमोन आदसा बेनो ओमफ्राय मा होनदों आं अन दोनबाय दे रावबो रायखुमानो नाङाथ'वा रायखुमानो नांथ'आ आंखौ ओमफ्राय लिबियावनो फंबाय अन थेंकिउ
दे अन थेंक इउ स' माच नैबे फंबाय नों ओंखारा नोंहासो नस्थ' जानानै थागोन सान्दि ओरैनो राव ओंखाराबाथाय मोनथिखागौ नोङो रावबो थाङा होननानै सापर्ट टु सापर्टसो नोंहासो लेट खालामनानै लागोन दा नोंसिना हिनजाव मानसिलै जागोनबो खोमा ओंखाराबाबो रावबो जेबो खालामनो हाया रावबो जेबो खालामनो हाया सानदि गाव गावनि सायावसो थायो बेफोर सोर बेथा बेलाय आंखौथ' माबा बुंथोंलै सोरबा होनो गावहा बयखौबो अनो सानदियानो ओमफ्राय मा होनदों टेनजनसो गोसोथो बावदो लाइफ सानजि बेनो मानसियानो मा जालांजोबो जारलालै बेफोरो ओंखाराखै खोमा आमोखिया ओमफ्राय सानदिया मा होनदों ओंखाम जानि दे अन अके र' मा होनदों दुगैनायाव खोनानायनि खाथियाव लाफाबाय लां आदसा मा होनदों सोरबाफोर गोसो थोयो खोमा खौ बुंबाय बायो खोमा देलै मोजां देलै नोंथां बेयाव बुंबाय बायो खोमा आङो मोजां देलाय नोंथां दे
मोनगोनबो खोमा जिरायनो आथिं मिजौलायबाय नेटआबो न' सिङाव नाङा नालाय ब्रा मासथिनि सोर फैलायखोब्रा सोरनि आइडि गोदान जालायखो बेलाय महित महर जाफार हेल' इन्डिया थेंक इउ स' माच ओमफ्राय मा होनदों लाइभआवसो सोरबाफोर आइ लाभ इउ बुङो खोमा होनदों लां ओमफ्राय लेबियान अन नोंनाबो लाइभआवसो होनदा आंलाय सानदों ना फानहैनायाव सोरखौबा होनबायबायो नंनायखा ओरे नोंनाबो लाइभआवसो होमबा नोंना मेलाखालि होनग्राया लेबियान हरबाय अन थेंक इउ बे अननाय होनायखौ माबोरै इरायहाबावनो नोंनि गोसोना नोंनि अननाय बुङा मानो नोङो राजि मा बुंनो आंनि सिगाङाव सिरि सिरि गंसे फिनखे औ सिरि मानो था मानो नोङो राजि
Be okay. 5 मिनिटल' थांसैला सा12:30 ग्रोब दोनसै आं बाय बाय थेंकिउसै जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दोननाय जासिगोन आरोना बाय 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 बाय